खुलुमबाय रायजो राजाफोरा गोबाङानो नुखाबाय आरो मिथिखाबायबो बरा आंनोमोन आरो हाबायाबो जानानै थांबाय आरो दा दावराव दावसिया सोलिगासिनो दं। दा नोङो इखो मोनफिनबा लाफिनगोन ना माना लायफिनगोन ना मानो मोजां रायजोफोरनि सायाव क्लियार होना ला नांला बायदियानो आरो इयुनावबो बेबायदि खालामखागोन होननानै आं सानदों आरो गिबियावनो लोगोफोर नोंथांमोनखो आंनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो फिन खेबसे बरायहरनाय थाबाय आरोना लोगोफोर लोगोफोर बे समावहाय आं दायो सिदानो डिसक्लेमारखौ लागायदाना होलांनोसै बांद्राय आं गोबाव सम लाया नोंथांमोनाथ' अलरेडि मोनथिखाबाय थायो आरोना लोगोफोर ससियेल मिडियायाव दायो मानि थाखाय दावराव आरो सोरनि थाखाय दावराव जागासिनो दङ जियानो जा लोगोफोर बे समावहाय आं दायो सिदानो डिसक्लेमारखौ लागायदिनि नोंथांमोनाल' जोबोसिम नायलाङो आरोना लोगोफोर दे बिदिब्ला खुलुमबाय रायजो राजाफोरा गोबाङानो नुखाबाय आरो मिथिखाबायबो बरा आंनोमोन आरो हाबायाबो जानानै थांबाय आरो दा दावराव दावसिया सोलिगासिनो दं। जेबोथ' बिहामजो जाफ्रामजों नोंजों जेबोथ' एख'थ' दावराव दावसिथ' जायाखै आरो इखिनि टाइमावलाय माथो ज'मा मोजां रायलायनायखौनो नुवाखै आं माबोरै बिदि माबा मोजां गाज्रि होननानै बुंनानै थांखो एख'थ' रायलायनो मोनि बायदिसो रायलायनायाथ' गैया ना मायबाफोर जादोंमोन नामा? प्रब्लेमाथ' एख' गैया आंथ' जेबो बुङाखैबो गावसो मा सानखो गावनि गोसोआवबो आरो मा साननानै दंमोन बेखौथ' आं जेबो मिथिला नोंनि सिगाङाव माबाफोर थानो सुखुवाखै मायबाखै बिदि मायबाफोर बुंदों नामा? एख' फंसेबो बुङाखै एख' बुङाखै थानो सुखुनाय एख' जेबो बुंनाय जायाखै सोरबाफोर बिदि फन हरनानै माबा हरनायफोर नों खोनाबायदोंमोन नामा जेनेबा बिदिबोथ' गैया फैबाय थायो थेवबाबो आं न'खरनि फैदों होननानै बारा आन्दाज खालामाखै आरो दा रायजो राजाफोरा हाजार हाजार जायगायाव नुहैबाय दा जोंखौबो नोंथारिखौनो बिसोरो बानसावबाय थाबाय दा जोंखौसो बिराद दुखि बायदि सानगोन खायसे खायसेथ' बिराद बुंदों ना दा बिदियाव नोंसोरथ' माबा दाउ न'नि दाउसो आदि लायनो अमा फिसिनो लायनोसो बिदि बाथ्रा बुंदोंमोन आगजुगसोमोन माथो नोंसोरनिया दाउखौबो गावनि न'निफ्रायनो गावनि दाउ दं होननानै बुंदों बेखौबो लाबोनानै न'आवनो लाफायनोसै होननानै बुंदोंमोन। दा नोङो इखो मोनफिनबा लाफिनगोन ना माना लायफिनगोन ना मानो मोजां रायजोफोरनि सायाव क्लियार होना ला नांला बायदियानो आरो इयुनावबो बेबायदि खालामखागोन होननानै आं सानदों आरो बेखायनोथ' नों आं दा रायजोफोरनि सायाव दाख्लैबो थांनायाव बुंखाबाय आंनो नांला होननानै बेखौ गाव खुलायै ओंखारनानै खुला खालामना होदो जोंनियाबो न'खराव जाहाथे टेनसन जाया बेखौनो लुबैयो आरो बैसोआ 45 बोसोर होननायखौ रायजोफोरनि सिगाङाव एसे मोजां भाबै मिथिनांगोन डकुमेन्टआ मा दङ आंनियाव बार्थ सार्टिफिकेट दं बार्थ सार्टिफिकेट न' बार्थ सार्टिफिकेट दङ आंनिया बैसोआ इमान जाखायाखै दे होमबालाय रायजोफोराबो बिराद गुदु गादा जादों ना 45 बोसोरखौ लानानै नङा होमबा सोरहाबा ओंखाम ओंख्रियानो खामलाय लांदोनो गाइखेरफोरानो गोदौफु लांजोबदोनो बे माबाखौ मबाइलाव नायै दा इफोर फेजालखौ जों फोजोबना होनांगोन ना होमबा नोंनो खोन्थिना हो मोजाङै मोजां हो खाथियाव हो बिसोरनि गेजेरावसो बिराद गुलाय गुजाय जाना दं नालाय A few moments later. खुलुमबाय रायजो राजाफोर दासान्दि जोंनि ससियेल मिडियायाव जाखिनि जाथायखौ लानानै दावराव दावसि दाङाबाजि जागासिनो दङ बे बेलायाव जोंबो न'खर मोनसे हिसाबै जोंबो हौवा गोदाननि साइडनि जानानै खायसे जोंनि बुंथारनांगौ बाथ्राफोरखौ फंनैसो रायजो राजानि सिगाङाव फोरमायहरनो बा मोनथिहोनो होननानै जोङो दान्दिसे जोङो ससियेल मिडियानि गेजेरजों जोङो फोरमायहरनो सानदों दा बेयावनो जोंहा दाख्लैसो जिथु जालांनाय हाबा बे हाबानि जोंहा बर गोदान हिसाबै आंनिनो असे फागिन जयबीर बर' आं बिनि निजा बिमाय दा आवगोलनि जालांनाय जाथायफोरा जालांजोब्बाय दा जोंहा जिथु खैना गोदान बियो गोमाना दङ थांखालिनिफ्राय दिनैसिम खायसे दिन जाबाय गोमानानै दङ दा बे गोमाना थानायाव
जोंनि न'खर मोननै लोगोसे मोननै गामिनि रायजो राजाफोरा गोबां उसुबिदा मोगा मोगि जाना दङ। बेनिखायनो जोंनिफ्राय बेखौसो थोंजों खावलायनाय, जाय जोंनिफ्राय खारलांनाय गथ' बा खैना गोदान बेयो दासिमबो बेबायदि थाखुमानानै थानांगौनि जेबो गोनांथि गैया। मानोना जोङो दाख्लैनो जों गामिनि रायजोफोरजों लोगोसे हजोंनि रायजोफोरजों जमा रायलायनानै जोङो थांखानाय सवालिखौ जोङो लाबोफिनला, बेबायदि मोनसे स्पष्ट बरन जोङो रायजो राजाजों रायलायनानै क्लियार काट होबोखादो। बेखायनो जेरावबो एसे खस्थ' थाखुमास्लायस्लाय स्र' ओंखारनानै न'आव थांनानै रायजो राजानि उसुबिदा आरो नोंसोरनि न'खर मोननैनि उसुबिदाखौ साफा खालामना होनांगौ। मानोना बेयाव नोङो जुदि आवगायनानै फैया, बेयाव जों जिखिनि समाधानखौ लुबैदों बेयो जाफुंनाय नङा। बेनिखायनो आङो गोसो गोरबोनिफ्राय खावलायदों जोंहा बिनानावखौ, नोङो जेरावखि थाया मानो न'खरनिजों रायलायनानै मोजां मोजां न'आव थांनानै जोंखौबो बे भेजालनिफ्राय मुक्त खालामनांगौ आरो नोंनि न'खरखौबो नोङो बे भेजालनिफ्राय मुक्त खालामनांगौ। जों होनखादों बार बार, नोङो जोंखौ लायफिनगोन बा लाबोफिनगोन बेबायदि साननानै गिनानै बेबायदि एरसोदोंब्ला नोंनि गोरोन्थि जागोन। मानोना जों मोनथिनायाव नोंबो न'खरनि मानसिजों बेबायदि मोजाङै सावरायनो मोनाखै। मानोना जों न'नि मानसि खोन्थाबोखादो जे बेफोर सावरायनायखौ रायजो राजा लाना सावरायनायखौ गथ'नो खोन्थाहर, नङाबा जोंखौ आरोबाव नागिरनानै हमखो हमसि लायफिननो हागौ साननानै थाखुमाबाय थागोन होनना बेबायदि जोङो रायलायबोखादोंमोन। दा जोंनिफ्राय बेनो गले गले खावलायनाय, नोङो ओंखारनानै भेजालफोरखौ फोजोबनांगौ। मानोना नोंखौनो लानानै जोंनि न'खर आरो नोंसानि न'खर जाथि बंस' बाय बाहागि गासैबो माने बिराद भेजालाव गोलैना दङ। मानोना दिनै मबाइल खुलिबानो बिराद दावराव दावसि बे खेत्रखौ लानानै, बे जाथायखौ लानानै। दा बे बेलायाव नोङो जि एसे आवगोलाव नोंनि स्टेटमेन्ट होदों, बे स्टेटमेन्टखौ नुनानै जोङो एसे गोसोखौ नार्भास मोननानै जोङो ससियेल मिडियायाव बेबायदि बुंनाय ओंखारनायखौ जोंनो सावरायनानै माने जोंनि साइडनिफ्राय जोङो एसेबो बुङा, एसेबो माबाया होननानै जों थाबाय थादों। मानोना दावराव दावसिया बारा जालांगोन होननानै जोङो बेबायदि स्टेटमेन्ट होनाय बे आयदाखौ जों लायाखैमोन। नाथाय जोंहा बिनानावा दय एसे आगोलावसो जाबायदि स्टेटमेन्ट होलांबाय, बेखौ जों नुनानै एसे दुखु मोनदों। मानोना जिबायदि खोथा बुंदों, जोङो गोबां माबाफोरखौ बेबायदि गावनि केरेक्टारनि सायावबो डिपेन्ड खालामना जों बुंनो लुगैया। मानोना बेबो दा सिख्ला गथ', नंगौ खाफालाव गैयाबा जाया, बेखौनोथ' होनो खाफालनि लिरनाय। जालांबाय जालांबाय। दा बेयाव दायनिगिरि हिसाबैथ' जोङो दा रावखौबो दाथिनानै बुंनो हाया। नोङो बेनिखायनो बेफोर गासैबो भेजालखौ बुजिनानै न'आव थांनांगौ आरो जोंनि भेजाल आरो न'खरनि भेजाल फोजोबना होनांगौ। आरो नों जिहेतु बाथ्राफोरखौ बुंदों, एक्सुवेलि एसेबां नंखाय बांखाय बाथ्राखौ बुंनो मोना। जोङो बेबायदि सभाब सरित्रनि न'खरनि जों मानसि नङा। दिनै जोंनि एरियानि रायजो राजाफोरा जोंनि न'खरनि बा जाथि खुरमानि जोंनि गियान आखुखौ मिथिगौ। जोङो दुनियानि एरियानो नुगोन, ओनसोलानो नुगोन, जों निजिखौ जों मिसा बुंना माथिया। मानोना दानो आंनि न' खाथिनि मानसियानो नुगोन, अबेबा गामि खाथिनानो नुगोन आं मिसा बुंदों ना हसा बुंदों। बेनिखायनो जोङो सैथो खोथाखौनो दिनै रायजो राजानि गेजेराव फोरमायहरगोन। मानोना रानिया जिबायदि जोंनि सायाव माने गाज्रि सभाबनि मोनसे बाथ्रा बुंलांदों, बेखौ लाना जोङो माने दुखु फोरमायदों। जोंबो हायो नोंनि सायाव गोबां मोजां गाज्रि खोथा दिनै ससियेल मिडियानि गेजेरजों सावरायहरनो, नाथाय जोङो बेखौ लुबैयाखै। नोंनि केरेक्टारनि सायाव डिपेन्ड खालामना बाथ्रा बुंनो जों लुबैयाखै। नोंबो सिख्ला गथ', नों जुदि उनफोराव हाबा जायोबा नोंहाबो प्रब्लेम फैगोन। आरो लांलाय लाबलायनि खेथ्रआव रायजो राजाफोराबो बिराद मिन्थिनो लुबैदों, एक्सुवेलि हाबा लानाया बेबायदि जर जुलुम लायनाय जाखो ना बर'नि नेमखान्थिजों नायलायनानै लाबोनाय जाखो, बेफोरखौ मोजाङै बुजिनो लुबैदों। बेखौ एक्सुवेलि जोङो आवगोलावनो स्पष्ट होनांगौमोन, खिन्थु जों बेबायदि ससियेल मिडियायाव बांद्राय दावराव दावसि जानायखौ लुबैया होननानै जों बेखौ जों निजिनो एसे सिं जाथबनाबाबो थाबाय थानाय जादों। दा बेयाव जा बिनानावा बेबायदि गनायथावि बाथ्रा बुंनायावसो जों एसे जोंनि नांथारगौखिनिखौल' जों बुंगोन होननानै जोङो दिनै ससियेल मिडियायाव फैनाय जाबाय। आसल खोथाया बिसानि न'खरफोरानो जोंनो खैनाखौ खोन्थिदोंमोन। जेसेबां बर'नि नेम निथि दङ बे नेम निथिजों लायनाय जादों। खैनाखौ खोन्थिदो, जोंनि न'खरखौबो बिसोरो माबायदि नायनो फैदो, न'खरनि गोजा नायनो फैदो। जोंबो आरामसे जाहो लोङो जोङो
नेमखिनिखौ जोङो पालन खालामना हरदों बेनिफ्राय लायनाया एसे आथुर जादों मानोना जोंबो सानबाय आरो बिसोरबो सानबाय जे सम गैला जोंना बैसागोनि सानब्रै ना सानबा सिगांल' बेबायदि जों सम मोन्दों आरो बैसागो बोथोरावनो जिहेतु हाबानि दिन आरो बैसागो बोथोरावनो हाबाखौ होनो हायोबा मोनसे शुभ कर्म जायो होननानै जोंबो उनाव बानायबाबो एखे जों दा बानायबाबो एखे थाखा फैसानिसो बोलो होननानै जों आथुर जोङो गावसोरजोंबो रायज्लायनानै जागोन दे जेबो उसुबिदा गैया होननायलाय जोङो हाबाखौ जोङो लायखालिनि नेक्स्ट दिनावनो जोङो रायजो राजाखौबो लिंजोबदो माल माथा बाननाय बेबायदि नेम निथि दङ जोंनिया जों सानसेयावनो बेबायदि रायजो राजाखौ खस्थ' होनानैबाबो जोंबो बेखिनिखौ फोजोबनानै थांदों आरो बेफोर जालांनायनि उनाव एसे बादा बिगिनि फैखादोंमोन लायनायाव खायसे माने बिनानावनि खायसे मानसिफोरा जोंनि अभार टेलिफन एसे माने मेसेज होखादोंमोन